जे BLTनि मुं लाना सक्ति खालामनानै दिनै 17 बोसोर बियो चिफ जाबाय हाग्रामा महिलारिया नाथाय बिथां BLTनि गायसनगिरि चेयारमेन बिर सिरागांनि मुङाव जों जेबोखौनो नेरसोन नुनो मोनासै 17 बोसोरावहा रौता समस्तियाव लामाफोरखौ बुंनो थाङोब्ला 10 किल'मिटारबो जायाखैमोन किन्तु बे 4 बोसोरनि गेजेरावनो जोङो 30 किल'मिटारनिबो बांसिन जोङो पाका लामा लुनो होनो हादों जों डक्टर नीलोद सैकियानि नाजानायाव थारैनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लंफोरखौल' मान होदों नामा एबा एनडिबिफोरखौल' मान होदों नामा बे मोनसे सोंथि लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मुंख्लंफोरखौ माबोरैहाय मान होदों मुंख्लंफोरनि मुंखौ अरायथा गोजोरै थांना थानो थाखाय माबायदि खामानि मावदों बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनफ्रोमबो ओनसोलाव बिटिआरनि गासै मोनफ्रोमबो ओनसोलाव नोजोर होदों थारैनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा BLTनि मुंख्लंफोरखौ मान होदोंना होआखै हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जाय BLTनि गोरोबथानि थाखायनो 17 बोसोर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जादोंमोन बै हाग्रामा महिलारिया माबोरैहाय मान होदोंमोन मुंख्लंफोरखौ बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बिथांनि मुंखौ अरायथा एबा मुलुगनाङाव बयजोंबो मिथिजाहोनो थाखाय मा खामानि मावदोंमोन आरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जाबायदि बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ अराय मुलुगनाङैनो बयजोंबो सिनायजानो थाखाय माबायदि खामानि मावदों बेखौ लानानै जों माखासे UPPLनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांनानै मोनथिगोन आरो मोनथिनो नाजागोन आरो आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा BLT गायसनगिरिनि मासिगिरि बिर सिरागांनि थाखाय गोबां गासै मोन 40 बियाबाबो बिथांनि मुङै खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों थारैनो मावफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदोंना खालामाखै प्रमद बर'नि बेबायदि बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेखौ मिथिनो थाखायनो जोङो UPPLनि बिथाङाबो सासे दैदेनगिरि ओनसोलनि 40 नं रौता बियाबनि एबा UPPL ब्लकनि मावफुं आफादगिरि बिथांनि सेराव दङ थारैनो मा बुंगोन आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मुंख्लंफोरखौ अराय गोजोर लाखिनो थाखाय बिथांमोननि मुंखौ अरायसम गोजोरै फोथांना लाखिनो थाखाय माबोरै खामानि मावदों नोंथांमोननि ओनसोलाव दा जों नुनो मोनदों जा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जे बर' सोमावसारनायनि जायफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुंफोरखौ समाजावहा अराय सम थानो थाखाय किसु खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों दा नैबे बैसानो जोंनि रौता समस्तियावबो जे थांनाय 17ता बोसोराव जे BLTनि मुं लाना सक्ति खालामनानै दिनै 17 बोसोर बियो चिफ जाबाय हाग्रामा महिलारिया नाथाय बिथां BLTनि गायसनगिरि चेयारमेन बिर सिरागांनि मुङाव जों जेबोखौनो नेरसोन नुनो मोनासै दा फैयै फैयै 2020 मायथाइयाव प्रमद बर'आ जिहेतु बिटिआरखौ सालायबाय दा बे सालायनाय लोगो लोगो बिथाङा BLTनि जि मुंख्लं जानाय गायसनगिरि चेयारमेन मानगोनां बिर सिरागां बेनि मुङै 40ता समस्तियाव मिनि स्टेडियाम माने गायसननायनि हाबाफारिखौ मावनाय जाबाय दा जोंनि रौता समस्तियावबो बेनि खामानिया सोलिनो थांगासिनो दङ नाथाय जोंनि रौता समस्तिनि मिनि स्टेडियामा एसे लेट जानायनि कारना जाहैबाय जा बेयाव लेन्ड एलटमेन्टआव एसे लेट जाबाय बे लेन्ड एलटमेन्ट खालामनायनि थाखाय एसे लेट जाबाय किन्तु दा जाजोब्बाय दा बे खामानिया सोलिबाय माबोरैहाय जौगानाय सोलिगासिनो नोंथांमोननि ओनसोलाव प्रमद बर'नि दैदेननाय बे 5 बोसोराव बे 5 बोसोराव जे प्रमद बर'नि दैदेननायाव जि UPPL सरकार फैबाय आरो BJP जि मित्र हिसाबै सरकार फैदों दा बेहाय प्रथम खोथाखौ बुंनो थाङोब्ला बेयावहा गोजोन फैदों बेनिफ्राय मानसिनि गेजेराव मोनसे शान्ति अनुभब दे बेदों बे जितु नायलायनो हायामोन बे बुस्थुआ बेयावहा दा जोब्बाय बेनिफ्राय बे जितु उन्नयननि खामानि बेखौथ' गतानुगतिक बियो जाथारनांखागोन आरो जोंनि रौता समस्तियावबो गोबां जाबाय दा थांनाय 17 बोसोरावहा
रौता समस्तियाव लामाफोरखौ बुंनो थाङोब्ला 10 किल'मिटारबो जायाखैमोन किन्तु बे 4 बोसोरनि गेजेरावनो जोङो 30 किल'मिटारनिबो बांसिन जोङो पाका लामा लुनो होनो हादों जोंहा डक्टर नीलोद सेगियानि नाजानायाव आरो जोङो गेलाबिल बैसायाव जोङो मोनसे अडिट'रियाम हल मोननो हादों रौता समस्तियाव आरो लोगोसे नैबे स्टेडियामखौथ' नोंथांमोना नुखाबायानोसै आरो जा गोबां खामानि जाबावनाय दङ बेफोरखौ नोंथांमोना मालाबा नायबिजिरबा नुगोन जे रौता समस्तिया बोरै जौगासिनो दङ जोङो फैगोन 5 बोसोराव सरकार फैफिननानै जों रौता समस्तिनि जेसांबो लामा दलं समस्या दङ जों बेखौ सुफुंजोबनो हागोन फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै बिनि थाखाय माबोरैहाय नोंथांमोना साखाफारा जोंथ' दा UPPL हिसाबै जोङो इलेक्सना जोंनि थाखाय सानफ्रोमबो जोंहा नोजोर थायो जे राजनितिक दोलोआ इलेक्सन गेलेयाबा जेबो गैया आरो इलेक्सन गेलेना जिखियाबा बेहाय जेबो मिनिं थाया दा बेखायनो जों जेनेबा जों रौता समस्तिखौ बोरै UPPL नि बिजाथिया जिति होनांगौ जों बिनि रनक'खलखौ जों बनायजोबना थाखाबाय जास्ट माने इलेक्सनल' जानांगौ थारैनो बे समाव बिथाङा फोरमायबाय ओनसोलनि जौगानाय आरो आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा BLTनि गायसनगिरि मासिगिरि बिल सिलागां बसुमतारी बिथांनि मेम'रियेल मिनि स्टेडियाम बानायनो थाखाय थांगासिनो दं जेरावहा नोंथांमोना आं बे जा लाइट स्टन गायसननाय फाउन्डेसन स्टन लाइन गायसननाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों जे बिथाङा साफ्रोमबो बर' हारिनि थाखाय बिग्रायनानै जिउ बाउसोमनाय बिथांमोनखौ मान होनो थाखाय मान होनानै बिथांमोननि मुङाव साफ्रोमबो दैदेनगिरि BLT NDB दुलाराय बर' फरायसा आफाद जेरावहा गिबि मुंख्लं बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनाय गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुङावबो अडिट'रियाम हल आरो थिग बेबायदिनो जाय हाग्रामा महिलारिया BTC सुक्ति थामहिनबा BLTनि गोरोबथानि गेजेरजों 17 बोसोर BTCनि CM जानानै बिथाङा सरकार सालायलांबाय नाथाय बै 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बिर सिलागां बिथांखौ एबा बिथांनि मुङै जेबो मावाखै होननानै गोबां अजद दैखांदों दा बयसो UPPLनि 40 नं रौता बियाबनि UPPLनि मावसुम आफादगिरि बिथाङा फोरमायदों थांनाय 17 बोसोराव जाय बिथांनि थाखायनो बिथाङा BTR एबा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमानि मासियाव जिरायबाय नाथाय बिथांनि थाखाय जेबो मावासै होननानै बिथाङा अजद दैखांदों नाथाय आथिखालनि जा BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे 5 बोसोराव गोबां BLTनि गायसनगिरि चेयारमेन मासिगिरि बिथांनि मुङै गासै 40 बियाबाव मोन 40 मिनि स्टेडियाम बानायनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों जेराव नोंथांमोना बे लाहार फाहारखौ आं केमेरा पार्सन गेरेमसा बसुमतारी बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों जे माबोरैहाय लाहार फाहार खालामगासिनो दङ थाबैनो बिसायख'थिनि सिगांनो बे समाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खोथा होनाय बायदिब्ला BTRनि जा BTC काउन्सिल बिसायख'थि बिनि सिगांनो मावफुंनायनि बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन आरो थारैनो बेबायदिनो आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जाबायदि खोथा होदों बे खोथा होनाय बायदिनो मावफुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय राजिब बसुमतारी बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिन थांनाय गिबि खोन्दोआव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन बड'फानि उन्दै समनि जिउ जारिमिनखौ बेबाराव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लाइमोन समनि थुलुंगाखां मोजां मोननाय बिजाब लिरनाय आरो फरायनाय आरो मा जाहोनाव बिथांखौ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय बाध्य खालामदोंमोन बिथांजों सोर गेदेमा दैदेनगिरिफोरा दंफायोमोन आंगोसिन दैदेनगिरिया सोरमोन गासैखौबो बे बारनि नैथि खोन्दो फोसावथायनि गेजेरजों नुनो मोनगोन गुबुन खौरां बिजों सेटेलाइट एबा डिजिटेल चेनेलफोरनि बयनिख्रुइबो गिबिसिन बड'फानि उन्दै समनिफ्राय लानानै मुंख्लं जानाय समसिम गासै जिउ जारिमिनखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय थादों बेनिखायनो नोंथांमोनहा बड'फानि नैथि खोन्दो एबा लाइमोन जिउ जारिमिनखौ मिथिनो थाखाय फैगौ रबिबारनि मोनाबिलि 8 रिंगायाव नायनो दाबाव।